जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरलायबाय। दिनैहाय जोङो मायाव गिदिंनो थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनै जोङो जोहोलावफुरि पार्कआव गिदिंनो फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनेलि मोनफैबाय लोगोफोर जोङो, ओमफ्राय दायो टिकेटबो लाखाबाय। टिकेट लानानै जों दा सिङाव हाबनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। पार्कआव मोनफैबाय जोङो। फिसाफोरनि जाय बेसे जोंनि माबोरै मोनदों नोंथाङा? मोजां मोनदों इन्टारेस्ट दे। Laman. Jangan arti, nunggu kamu temen nangka. Mudah mudahan belum terbayang. Hai mau bawa ini saya buat kan lama. Hai lagi saya apa ni? Hai dah mana kan video ko bayar mungkin sih tak. Chúng đây nấu thằng nó rơi. Thank you so much लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बाय।